लोगोफोर खुलुमबाय आंनि गोदान मोनसे भिडिअ गासिखौबो बरायहरबाय लोगोफोर आसा खालामो बयबो मोजाङै दङ जोंबो मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै ब्लगखौ नायलांदो माबायदि जागोन चलो नै हाजिरा मावग्राफ्रा रायजोबो लिरावसो खारलांबावसिनो भिडिअ बानायनायनि खारलाङो अबाव खारलाङो तामिलनाडु ओमफ्राय माबा होनलायलायनायनो दावराव जालायलायनायाव आयु खानायफोरखौ माबा जायोमोन फिथर खाथोबबा बौवा मोजाङै लिर नै न' लिरनाया बिदि नङा न' सासे मबाइल हमफैलाय आं फोरोंनो ओरै फैलाय मोनखा ओरै फैलाय नै ओरै फैलाय बिदि एफा रोजा रोजा नङा नों मानसिया बाव फैलाय ओरै फैलाय नै ओरै हम ओरै हम बिदि सोरबानिखौ सेरफ्लाङो आंना ओरै खालाय ओरै केमेरा होथेगोन आरो मोजांखा सिद्दा हा नै ओरैसो फुखोनांगौ न' लिरनाया आखाया माबाया आरो हाबा ओमफ्राय आयु नोंखौ बे आखला बेखौ मोजां खायाखैदां oh no नै ओरै फुखोनांगौ जायो जानो नोंखौ बे आखला मारै बानाय सिङाव माबाखौनो होआखैदां बेबायदिनो जाखायो बेबायदिनो बेराया नङा नैबेखौ मोजां बानायग्रायाखै गुमैया ओंखायनो बे जाबाय रजायाखै नों मोजां हम सिदा हम नङाबा माबा जायो मोजाङै हर दे बिदिसो लिरनांगौ लिरदो एबार देलाय लिरलाय ए नानना जाबायथ' नै नानना जाबाय डाक्टारलायथारदोंहाय लिरनायनि मालाय मामा नोंहा नायबाय थाग्रा बाहायज्रानानै उन्दुसो नोंहा बावनो उन्दु दे र' आं पार्टिखौ गुवार खालामनो लिरबानो माबा जागोन आरो बै दर गुदुङा बेसेबांबा गुवार ओमफ्राय दोनदो मैगं गिदिर गिदिरसो देखायबाय दे लिरदो जाबाय जासिगोन बे लिरदो सान्दुं गोसाथार गरमथार जागोन ओंखायनो नै सायाव दख'ना गानसोलायदां सिङाव दख'ना गानबाय ओमफ्राय सायाव मेख्ला फिसाखौ गानदेरफाबाय फारबेसे हाखौ बिसोरो नायनो फारसेया फारनै आरो दरखंखौ लिरग्रा होननाया बै नामा दरखौ लिरो नो हनै दरखौ लिरो लिरो न'नि दरखौ माथो दरखौ लिरा दरखौ लिरनो नागिरदों अमा बिदै दैग्राया अमायाबो बिदै दैयो नामा बेना अमा बिदै दैयो होनब्ला नै बेखौसो लिरनो खस्थ' जासिगोन नै बेरा दङना ओमफ्राय नै बेराजों नांजाबनाय बेखौ बोखारनांगोनसो बारा गोथौ दोखानो नङा ओमफ्राय बुरिबा बुस्थुआ ओरै बोखारबा बे बायबा बायजानो गिदां दे लिरदो जि हा जायो फार्स्टआव आंनि माबाखौ नै गुदुआनो जा गुवारनो नोगोर हा जायो गैला लायदो थां सान्दुं गोसाथार सान्दुंआनो ब्लां गस्लाया दे गैला थौआव लायदो थां
दहाय फुङाव गाग्लिदों जोङो भिडिअ बानायलायबाय थायासै आं हाखु दाखुखायनो फुङाव नोगोर खामानि मावसि मावनांगौना आङो नुवाखै मोदानजोबखायो न'आनो गोमो खननै गाग्लिनांदों जों बेखौ मौजिया मोनसे गाग्लिबाय आं मोनसे गाग्लिबाय बाहाग मोननै बानायनानै बुरजाथारमोन ना नै नङाबा नोगोर बुरजाखा जायगायाबो गुसेबसेबाबो लेरखांना गुवार नुगोना माथो नानि नुवाखै हाया फैजोबलायो गुवार गुवारखायनो जि हा बारग'बोयो गुवार गुवारखायनो लोदो दे मावनो गोरोंफोर देनां हौवानाव मावनो जाहैनांगौआ दानिफ्रायनो मावनाय सोलोंखायाबा मावनाङियावसो थांखागोन बा मावनाङियावसो थांखाबावगोन आरो आयौ दे आंबो लिरखानोसै न' लिरखांनानै नै थाइजौ खाजि जानो नागिरबाय जोंहा थाइजौ हाग्रायाव हायाबा जानो हायाना अरनानै जोंखौ हाथोखि आरो गोखैथार थाइजौ बिलाथिसो एन्जर बोले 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 ओरै बाथोन देगासिनो दं नै दे मामार खुदै गथारबाय नामा बालुआबो बोद्रोलायबावसो थाइजौआ गोखै नालाय सिनिबो होस्रोलायबावगोनसो हालदै होआबा साइज नुवा सामसखौलाय मानो नांगौ नोंलाय सामसजों जाबा जादों बायदि मोना जाम्बिलाय ए सिनिबो एसे गोथार मा होखो सिनिल' होदों संख्रि वाट्सआपआव एमबि थाङो गावबागावनि मबाइलजों खेबनाय बायदि जाया गावबागाव मबाइला सोरनाबा आंना केमेराया बारा मोजां नुवा होनगोनलाय बेना केमेराया मोजां नुयो बेहाय माबारनाय आंना बोरैबा फुरलाला जाबाय माबाया दे बुरजा होबासो थावो आयौ बारा गोसो जाथारगोन आं दिनाङा नोंहा बेखौनो जादो जिउ हे बानलु होदो आयौ बानलुआ आयौ न' खाथिनि बेवाइ जानायाव जाहैनो नै रानदों भाग जाया बिसोरो बोरायानाबो गारि दं बुरियाबो मालाबासो मोनामसुयो नाखा नाखाय गायो दे जाबाय जाबाय नोगोर साइज जाखादोंना गोमोनो मा सना एलाय नोंना ए हासुबाय जादो जादो ए नांखाबाय जोंखौ नांखाबाय आं माबा गोसोम जाबाय मा मा हासुबाय दा दै सारना लायाखै हासुबायथ' बे दहाय हासुवाखै सिखारनानै बेसेबां हासुदों आयौ गरसे सामस लादोंमोनलै आं एसे सामसजों जानो थांलायफिनदां एसेल' जागोन आं माथो मोजां नुला खोमसिबाय नों जायो बेखौ टेस्टि जायानो सेरसां गेजेराव नों मादैमोन आंनि दख'नाखौ गाननो नागिराखै मादैमोन आंनि दख'नाखौ गानदों अबे आंनि दख'नाया अबे एलाय बिसोर गानदों आंनि दख'नाखौ गानदों बिसोरो नै मा अबेया दख'नाया आंनिया अबेया अबे